नोंथां दालाय गोथां नोंखौ सोर बेफोरबायदि फबनानै दोननाय जों फैयामोनब्लाथ' नोङो जम राजानिसो मानसि जासिगौमोन गोजोननाय थाबाय फिसाफोर बे उनाव गोजोनबाय थानोसै खोन्थालाय नोंखौ सोर फबनानै दोननाय हाफां होननाया फबनानै गालांदों आंखौ फावगालि बिमाया बिदि फबलायलायो मानो एदावना लानांगौ नोंलाय मानो एदावना लानाय नोङो बिराद गोलाव काहानि फिसाफोर आंखौ न'सिम दोनलांदो साला बे जायफ्राया गिनानै खारलांबायब्रा दा माजों दोनलांनांगौ बेखौलाय ओइ नोंना मोदोमा गिदिर ना दे सानैजों थिखांनोसै मा आंनि मोदोम गिदिरा मा जाखो हा माने नों मोदोम गिदिर नालाय थिखांनो हागोन ना आरो नों हारसिं थिखांनाङा दे जों सानैबो जमा थिखांगोन ओइ मा गल' गथ' नायबाय थाखोब्रा दे थिखांनोसै दे सानैजोंनो आंखौ दोनबाबा बुजागोन नों दे रानथें होनगोन आं दिनैबो रानथें जागोन ना बांद्राय बुंबाय थानाङा दे थिखांनोसै दा टमटम मोनबा टमटमाव थिखांनानै दोनैसै फिसानि न'आव माने एसे गोबाव जाबाय बानलु बेदां माबालै फावगालिनि बयफ्रेन्ड फैदोंमोन सोर फावगालिनि बयफ्रेन्डआलाय बेफोरखौ बादो फावगालिनि बयफ्रेन्डआ सोर बेफोरखौ सोंनाङा जायखिजाया नोंना खबरा माबायदि हा अफ्रिरानि आंना खबरा गाज्रि नोंजों फनखौनो रायलायनो मोनला दे जेबो नङा सिरि लोगो हमखुमालायनायासो मोजांनो बेनिखायनो सिरिखौनो लोगो हमखुमानोसै दै जागोन दे आरो नोंथ' मिथिखायो दा जोंहानि आइया नोंखौ बिहामजो नांथारानो आरो जोंहानि आफानोबो नोंखौ बिजामादै नाङानो होमबालाय माथो फिल्मनि बायदि जासिगोनब्रा जोंनि लाभ स्ट'रियाबो बेसे मोजां जागोन बेनिखायनो बांद्राय टेनसन लानाङा नों थांदो न'आव थांदो गाबोन समफोर लोगो हमखुमालायनोसैलाय जागोन दे नोंल' कलेजाव थांनानै बेलेग सिख्ला नागिराबानो जाबाय दैट नागिरा नों बेफोरखौ टेनसन लानाङा ओके बाय बाय प्यार किया तो डरना क्या प्यार किया तो डरना क्या सोरखौ गोसो थोयो नोंलाय नोंनोलाय मानो खोन्थादोंब्रा गोसो थोनाय गैयालासिनो ओरैनो मेथाइ खनलाबायो ओइ जोंलारि नोंहा मा प्रब्लेम दङलै आं गोसो जानानै मेथाइ खननो हागौ जानला मोनला जेबो प्रब्लेम गैया आंहा नोंहा मा मेथाइ खनबानो जाबाय होगोन आंनि लामाया आंलाय नोंनि लामाखौ मा खालामदोंब्रा जोंलारि एसेबां गुवार लामायाव आंनिखौसो नुबाय नों मिथिया नामा बानलु बेदां थाबायबाथाय बबे साइडजों थाबायनांगौ फुटपाथथिंसो थाबायनांगौ दा जाम्बा बायदि खोथा बुङो नोंहानो थां बै राजा लामा गेजेराव थाबायना लायथां जाबाय एसे बुंनानै एसेबां गियान होबायलै नोंबो जों आइ बायदिथार नों साइ बायदि आंलाय बोरै हाफां मादै बायदि दे नङा माथो जोंलारि आंनो फैसाखौ मानो दाबो हराखै नों हंला आंनाव फैसा गैथ'आ होनबायना दाखालि जि एसे मोनबाय नोंनो होबाय माथो आंनो साननैसो टाइम होबाव आं नोंनो फैसाखौ हरगोन आं मबाइल गोदान लानांगौआ मा साननैसो नेनांगौ जाखो बिदिब्ला नोंनि मबाइलखौनो हर हंला नों मानो बुजिया आं आंनि मबाइलखौ नोंनो होबा आं माखौ इउज खालामनो दे बेखौ आं मिथिया आंनो मबाइल गोदान नांगौ फैसाया हर हंला आंनो सानथामसोल' टाइम हो आं नोंनो फैसा हरगोन जागोन दे सानथामल' टाइम होगोन आं नोंनो नङाबा ब्रेकआप खालामगोन आं नोंखौ प्लिज हंला आंखौ ब्रेकआप खालामनाङा ब्रेकआप खालामजानो बादोंबालाय फैसाखौ माबा लाबो आंनो नङाबा ब्रेकआप खालामगोन आं मानो बुजिया दे बे हंलाया आं अबेनिफ्राय थाब फैसा मोननानै हरनो दे बिनो फैसा हराबानो ब्रेकआप खालामनोल' ओंखारो हंलायानो आंनि फार्स्ट मोजां मोननाय आं बोरै ब्रेकआप खालामनांगौ दे आं नोंखौ ब्रेकआप खालामनो हाया हंला मालाबाबो हाया साला न'आवबो थांजालाब्रा माबा हाबा खालामगोन माब्ला हाबा खालामनोसै हाबानि खरसा लायनोसैल' होननानै बुङो मा बिखा लानानै बे दावस्रि देलायजों हाबा जानांगौ जाखोब्रा आंलाय गोदाव सोराव ओइ दुम्फाखौनो खावगोन आं गाबोननो खावगोन थफिरामखौ लिंनोसै र' मा लिंनोब्रा आं बेवहायनो दं ओइ साला बादावलायदों बापावै मा जासोदोंब्रा थोh साला नोजोर नांनानै उदैयासो दुलायलांगोन आंना होमबालाय दा जाब्रा हर आं जानोसै थोद बिदि जायो नामा होमबालाय मानोथो नोजोर नांगोन होननानै बुंदोंब्रा आच्छा बुंलाय मा जादों नोंहा मा जादों माथो आंखौ फन खालामनो नागिरनाय नोंलाय माबालाय नोंखौ नांगौ जादोंमोन आंनो मानि थाखाय नोंखौ बिराद गेदेर जेंनायाव नांगौ जादोंमोनलै मुलि हिसाबै बापावै मुलि हिसाबैसो नामा ब्रा हिनजाव खावनो थांनायाव नोंनि हेफाजाब नांगौ आंनो मा नंगौना नङाब्रा नंगौब्रा सोरखौ खावगोन नोंलाय दुमफावखौ बापावै नंगौना नङाब्रा मा नङा जानांगौ जाखोब्रा न'आव असान्ति खालामथारबाय आइया आंखौ बिहामजो लाङिनि थाखायनो बेनिखायनो बाहेरावसो ओंखाम जाग्रा जाबाय आं दाना गिनानैनो मानोथो दुमफावखौ खावलायलायनांगौब्रा डाइरेक्ट लायबा जाया नामा आइया बेलेग हिनजाव नायबाय बापावै सोरखौब्रा खोनासंनि सोर बुंलाय बमब्र बुंलाय सोर हिनजाव बे दावस्रि देलायलै मा होनखोलै नोङो माबासो खोनाबाय माथो आंलाय देलाय खेबसे होनफिनलाय मा होनदोंमोन नों दुमफाखौ खावनो होननानै बुंदों आं बे नङा बिनि उननिया
दाउस्रि देलायखौ नायदों होननानै बुंदों दाउस्रि देलाय दाउस्रि देलायखौ हाबा खालामा होमबा नों आं हायालै दाउस्रि देलायखौ आङो हानाय नङा होद बांद्राय मिनि जानाय नङालै मानि खुसि जादों नोंहालाय है थाब थाब हाबा जादो माला हाबा जागोन होननायनिफ्राय बारग'नो लुगैदोंबा नोंनो हाबा जादो आंखौ फोरोंनो फैनाङा नोंलाय माथो रागा जोङो नोंखौ माला हाबा जागोन होननानै बुंबा रागा जोंनायलाय जोङोब्रा आंलाय आरो रागा जोंनानै माथो खालामबावनोब्रा बयबो बिदि होनबाय थाथारोबालाय होमबालाय माथो हाबा जादो नोंबो है साला नोंखौसो हाबा खालामनो खोन्थादों आं दाउस्रि देलायखौ हाबा खालामो ना मायो खालामबानो जाबाय खबरदार दाउस्रि देलायखौ मोजाङै दोनाबा होमबालाय नोंनो हाबा खालामदोब्रा आं खालामा लादोब्रा लादो दाउस्रि देलायखौ नों बायदि मानसिया लायाबा सोर लाबावनांगौ जाखो नोंजों हाबा जाबासो मोजां जासिगोन बियो सुद्रायसिगोन बियो आरो सुद्रायथाराबाबो नों लासै लासैनो सुद्रायबाय थादोब्रा माथो मानसिबाय थाबा लहायाबो जामोबालाय बेनिखायनो दाउस्रि देलायनि गियानखौ मोजां खालामदोब्रा नों नोंनो खालामदोब्रा मालायखौ थिननो फैदों बापावै आंखौसो जोंलांबाय माथो बेलाय साला सुवादा दाउस्रि देलायखौ मोनबा हामथारगौलै होद आं हले हेफाजाबसो होयोलै थाबैनो बंग्रमा बिमाखौ लोगो हमैयाबा जानाय नंला आरो दाउस्रि देलाय बिमाखौबो जरा लगायनानै होनाय नायनोसै आंबो माबायदि जायो जरा लगायनानै होयोब्ला माबायदि जायो थैथां बमब्र आरो दाउस्रि देलायखौ हाबा होनो थाखाय जुजिथारगोन आं आब्बास के कहा जाएगा आंखौ लुथिबाय गाज्रियैनो लुथिबाय आंखौ जाख्लाबबाय गाज्रियैनो जिरख' जाबाय बे साम' खिंख्रि लहानि जिन्जिरिया दा आं गोसो होनानै दुखुबो खालामनो हाया मानसिफोरनि सिगाङाव दुखु जानानैबो दिन्थिनो हाया मा जानांगौ जाखोब्रा मा खालामलांखो नों आंखौ साम' खिंख्रि सनानि जिन्जिरि मानो बिदि खालामखो मानो बिदि खालामखो मानो आंनि गोसो गोरबोआव मानो दुब दुब दाब माइ सौनानै गालांखो दा आं बे गोसोखौ माब्रै बुरखायबावनांगौ जाखो नोंथ' बिराद गाज्रि लस खालामना गालांबायलै साम' खिंख्रि मालाय साम' खिंख्रि अननायनि फिथाइखौ फोथाय खेबस' महरैसो बान्था होलांबाय नामाब्रा आंसो मानसिफोरनि गोसोखौ दुखु होदोंमोन गोदो गोदाय सानसे समाव दिनै नों आंखौसो बिदि खालामबायना साम' खिंख्रि मानो साम' खिंख्रि मानो गोसाबो गाबनो हाया गोसो सिङावनो गाबनोसै आयौ बोरायाबा न'आव मोनहैदोंना मोनहैयाखैथाय मानो मोनहैया जानोब्रा मोनहैबाय बियो टम ड्राइभारालाय सिनाखि ना जोंनि दोनहैखाबाय बियो मोजांनो ओमफ्राय एमाव राजा आंनि फैसाखौ माला होमारगोन नों होगोन आं गावनो बिराद टेनसनाव दङलै आंबो टेनसनाव दङ आंनोबो नांगौ र' मोनगोन आंनो गाबोन नङाबा समफोरनो हो दे आं न'आव थांनोसै आंसो मिन्थिगौ बिफाया माबायदि आंखौ फैसा सिखाव सानदों बेनिख्रुइ दुखुथिया आरो मा जाबावगोन न'नि मानसिजोंनो सिखाव सानजायोब्ला आरो मालायफोराथ' आंखौ बांसिनसो सिखाव होननानै बुंगोन साला बिफाया आंखौ एसेबो बुजिथारासै आरो आंखौसो सिखाव साजायबाय आरोना हामथारासै साला दुखु जानोनो बावनानै दं आं दुखु जानि र' बै खनायाव थाहैनानै सोरबा मानसिफ्रासो नुगोन नामाथाय आंखौ जागौबा देखा जायोगा आरामसे दुखु जाहैनोसै आंखौ सिखाव होनदोंना बिफाया रोखो गाबहैनोसै आं बेयावनो जिरायनानै आंनि दुखु दाहाफोरखौ हारसिंनो फोरमायना लानोसै आं सोर दं दानि जुगाव मालायनि दुखु दाहाखौ खोनासंनानै हेफाजाब होग्रा खोनासंनायालाय बयबो खोनासंगोन नाथाय हेफाजाबथ' होनो हायाना बेनिखायनो मालायनो खोन्थास्लायस्लाय दाउ बोरमा दंफां लाइफां हाग्रा बंग्रानोनो फोरमायगोन आंखौ सिखाव होनदोंलै मा एसे दुखुथिया जिउ जाखो आंना गावनि न'खरनि मानसिफोरानो आंखौ मा एसे सिखाव होनखो आं मालाबाबो फैसाखौनो खावफेरा न'निफ्राय साला आंना बिफाया आंखौ फोथायथाराब्रा आं नङा सिखाव नङा दाकेट नोंसो दाकेट बैसो सिखाव बयबो थगायसुला बयबो थगायसुला दुखु माइसे दुखुथिया जिउ आंना माइसे दुखुथिया जिउ गार्लफ्रेन्डआबो आंखौ गारबायब्रा अखाफोराबो आंखौ बेंगा जाब्रबनायाव नाङाबो आंनो दुखुनि समाव आंखौ हेफाजाब होयो गार्लफ्रेन्ड mana एसे दाबा दाबलायले मानसिया मोजांलायबो मोनदोंनो मोना जोङो बारा रागा जोंबाय आं सिलगिनो सेन्दाला माबेसे बुंनानै नों दुखुथिया न'आवना सान्दुं गोसायाव बोरै गारदों बिनि गारनायनि थाखायनो जों उन्दुनोनो मोनला दा हराव जों मानसिफोरखौ बोरै सिगिहैनांगौ जाखो आंहाबो दिनै मानसि सिगिहैनांगौ क'क्राझार टाउनाव गाबोन बिचाना सारियालियाव समफोर चिराङाव ओमफ्राय समफोर कार्बि आंलंआव बिनि उनाव बाक्सायाव आंहाबो डिउटि दङ सिख्लाफोरखौ दर नारनानै सिगिनांगौआ
दाला बे उनावहाय जोंखौ उन्दुनोनो होआ मालाबायदि उन्दुबावगोन जोंलाय हा मानो इदि दुखु खालामखो आंनि जिउखौलाय हा माबा मोदाय थां माथां नुलाय लांबायलां ओइ नोंसोर जुदि मोदायबा डिस्टार्ब खालामनो हालै आंखौ थां बैथिं थां लाबायाल' माथो जोंखौ गिबावलाया बेलाय ओइ जोंखौ गियाखै नामा नों माखौ गिनांगौ जाखोब्रा बुहुमाव थांनानै थानायासो बांसिन गिथावनासिन जादों मिथिबायना सानफ्रामबो दावराव दावसि सानफ्रामबो फोथाय खेबस' सानफ्रामबो बुलायनाय बुथार जानाय बुहुमाव थांनानै थानायासो गिथावनासिन जादों बेवहाय नोंसोरखौ गिनो ना बांद्राय फाल्थु फाल्था बुंनाङालै बुसिन बुनानै मानसि जोनोम होजागोन होमबासो मिन्थिगोन मानसिनि दुखु दाहाखौ अब्ला जोंखौसो रायलाय थांसैलै थुदो औलै आंबो लाजिबाय दा हराव मानसि सिगिहैनांगौआ सेस आंना क'क्राझार टाउनाव मानसि सिगिनांगौआ केन्सेल दिनै कार्बि आंलंआवसो सिगिहैनोसै आं दा हराव माला थोब्रा साला मोदायफोर मानसिनि जिउआ बेसेबां खस्थ' जादों दासान्दि लोगोफोरजोंनो बुथारजालाबायनाय न'खरनि मानसिफोरानो गावजों गाव बुलायलायनानै थैलायनाय किडनेप खालामनाय माइसो बुथारलायनाय बुजालायनाय जागासिनो दं बिसोर आरो माबा सिगिनायसो दावराव दुखुथिया जिउ आंखौ फैगोन बोसोराव मोदाय जोनोम जाहो मोदाय आं मानसि महरै थांनानै थानो गोसो गैया बेसेबां दुखु सहायबावनांगौ जाखो आं गावनि बिफाजोंनो सिखाव होनजाबाय थायो आबा मानो गाबबाय थादों नोंलाय बेवहायलाय नुबायना दुखुजोंनो लाबजों हेलुसिनेसन जालायलांबाय आइ बायदि नुलायलांबाय आं दसे थानानै फाग्लासो जासिगोन खोमा आं फाग्ला जानांगौबा आं फाग्ला फाथ'बा माबोरै थाहैगोनलै आं फाग्ला जाबा आंनि फेसबुकआव सोर सलायगोन आंनि इन्सटाग्रामखौ सोर नायगोन मानसियालाय मा जामारखो मावाबा बे लामा जिङावलाय दुब्लिबारि खाथियावलाय मा मोनबाय थादों आरो बेफोरबायदि सानजौफुआव मोदाय थाबायथिङोनो मा होनखो नों आइमान नामा हाब मा सानखो नोंलाय आंखौलाय थौदो न'आव थांनोसै आरो हामा बेफोरबायदि सानजौफुआव बिदि दुब्लि गेजेराव हारसिं थानो मोदाय ओंखारो मोदाय जुदि नोंनो मोदायबालाय हाब आंलाय मानो मोदाय जानांगौ जाखो थौदो न'आव थांनोसै आं लाजिदों न'आव थांनो मानो लाजिनांगौ जाखो नोमफेले एसे एनैखौलाय रायखागोन ना रायनायाथ' थिग मानो आंखौ फैसा सिखाव होननानै बुंनांगौ बेलाय बेहाय दुखुजोंनो जाबजों होनबाय आरोहाय गावआबो टेनसन जानानै दङ खोमा साम' खिंखिरियानो लानानै थांदों नोमानैनि डायमन्डखौबो फैसाखौबो आरो गारिखौबो नंगौ नामा आयै औ नंगौ थौदो न'आव थांनोसै बिदि नागिरहोबाय थानाङा दे आबा आंखौ ओरैनोबा दानि दिनफोरा मोजां नंथारा फिसाफोरखौ गोजानाव दोनजाथारा माला मा जायो हमनो हाया औ आबा थौ न'आव आबा जागोन दे ओइ मादै नों साजौनि थाखाय बमब्रमायानो पारफेक्टल' मिथिबायना अबेसे आंबो पारफेक्टमोन आरो नाथाय मा खालामनो आंनि न'आव जिअ टावार नाङाना बेनिखायनो दाउस्रि देलाया आंजों हाबा जायानो बमब्रमानि न'आव जिअ टावारा जि मोजां नाङो आरो बमब्रमाया मोजां मानसि बमब्रमाजोंनो हाबा होथार आंबो बेखौनो सानदोंहाय मा गावआनो हाबा जाया बुंथारो माथो बेनि बुंनायखौ गोसोआव लाबाय थाबा जानाय नङालै फिसौनि मोखां नायनो गोसो जायाखै नामा दानि जुगाव नुवाखै खायसे गथ'फोरा बेसेबां स्मार्ट जाबाय माखासे जौ फाग्ला थांखु फाग्ला बेफोरखौ बुंला आं माने मालाय नुवाखै ससियेल मिडियायाव जि पपुलार खायसेया मालाय एकदम मोसानाय मेथाइ खननायफोराव उन्दैनिफ्रायनो बेसेबां फेमास नोंहा नोंनि फिसौफोरखौ फेमास जाजानो लुगैया नामा बेनिखायनो नोंनि फिसौखौ फेमास जाजानो लुगैदोंब्ला दाउस्रि देलायखौ हाबा खालामहोदो थाबनो बमब्रजों औहाय नों थिगखौनो बुंदों दाउस्रि देलायाथ' जेबो खालामनोनो हायासै बेनिखायनो फिसौफोरानो जाथोंसै आरो जोंबो रायलायखाबाय बमब्रमानि बिमाजों आंजों हाबाखौ होखुमानोसै होननानै बिदिबालाय हामथारबाय सिन्था खालामनाङा दे आं दं जरा मिलायहोनायाव नों टेनसन लानाङा आं दसे उनाव बमब्र बिमाजों रायलायहैगोन दे होमबालाय थाथ'दो आं फैबाय बे बाराव फिसाजो दाउस्रि देलायखौ बिलाइ हरथारनायसै आं मोजाङैनो बिहामजो लाबोनो होनबा मा जाखाङो बिमा बुरिया सङै खावै होबाय थानांगौ आरो बेनो हाबा जाया होननानैसो ब्लड ओंखारलांबावदोंना बियो बे बाराव नोमाया हाबा होआलासिनो थाया माथो नोंखौ न'आव मानसि दङ ना माथो दङ थफिरा मादैसो माथो जिराय औ मादै आंसो मानोबा फैयामोन बमब्रखौ नागिरना फैदोंबाथ' बमब्रआथ' अफिसावसो दंहैयो मोजां जादों बे न'आव गैया आं बेखौ नागिरनाबो फैखायाखै मानोथो फैदोंमोन माथो बिहामजो नायदोंबालाय औ नायदोंमोन बे खौरांखौलाय नोंलाय बोरै मिथिलायखो रावनोबो खोन्थाथाराखैमोन जों बमब्रआनो खोन्थादों बेखौ लामायाव लोगो मोनदोंमोन आं लामायाव अफिसाव गैया होमबा माथो नोंलाय बिहामजोनि थाखाय कें रायबाय थायोबालाय बिनिखायनो बाहेरावसो ओंखाम जादोंमोन मानसिया बिदिसो आं हाया मैगं सायनानै संनो नागिरदों बे बाहेरावसो ओंखाम जादों बाहेराव ओंखाम जानाय जायैखौ बादो बिहामजो नांगौ दा नाङाबा माथो होमबालाय आंनि खोथाखौ खोनासं बमब्रमानि हाबायाव आंबो सापर्ट दंब्रा बमब्रमाखौ जेरैखि जायाबाबो हाबा होथारनांगौ दाउस्रि देलायजों मानो होनोब्ला बमब्रमानि बैसोआबो जायाखै नङा जाबायना नोंहाबो लुगैयो नङा होमबा फिसौजोफोरजों गेलेनो आयै
गैया जाबाय खथ' मालायनि फिसौफोरखौ नुबा बोरैबा मोनलायो आंहाबो फिसौ थानायमोनब्ला सानलायलायो न'खरावबो रावबो गैया गथ' गथायनि एसे मिनि खाख्लायनाय गाबनायफोरखौ खोनायोब्ला एसे न'खरखौ गुबुं मोनो आरो स्रां स्रां मोनो न'खर बायदि मोनो गथ' गथाय थाबासो होमबालाय माखौथो नेबावबाय थाखो बमरु आरो दाउस्रि देलाय हाबा जाया होननानै बुंदोंना बिसोरनावबो माबा मोनसे प्लानिं थानो हागौ बिनिखायनो बिसोरनिख्रुइ 10 गुन बारा एकदमबारे मोजां बाथ्रा साननांगोन माने मोजां प्लानिं बिसोर सानैखौ ओरैबायदि खायदा बाहायनानै जेने थेने हाबाखौ जाहोगौबानो जाबाय आरो आंबो बेखौनो सानदों जेने थेने हाबाया जागौबानो जाबाय होननानै गोनां जायोब्ला हाबाखौ फिसासा रायजोफोरखौल' लिंहरनानै जाहोगोन रायजोफोर लिंहरबाय थाबाबो जानाय नङालै जायखिजाया बिसोर सानैखौ ना पुरहित फुजारिफोर लानानै बबेबा मन्दिरफोराव लांखुमानानै हाबा होबासो स्रां जागोन मिथिबाय रायजो राजा लिंहरलायावनो बिराद गोलाव जालांगोन बेनिखायनो बिसोर सानैखौ खायदा बोराय बाहायनानै मन्दिराव लांनानै हाबा होनांगौ जोंबो बेखौनो सानदों मुलि दौनानै बिउस होनानै हाबा होनोसै नामा होननानै बावै आंबो बेखौनो सानदोंमोन बेखौनो खालामगोन नङाबा नोंना फिसालाया बिहामजो रांखिनिसो लाबोनो नागिरदों सोरखौसै बिहामजो रांखिनि बे दुमफाव लोदो बुसावाब्रा खावनानै लाबोनो ओंखारबावदों आसोला दाउस्रि देलायनि बिमानो खोथा होखाबायहाय बेलेगखौ नांला जि जाया मानो दाउस्रि देलायखौनो लाबोनोसै दाउस्रि देलायखौनो मोजां जागोन बायदि मोनदों आं सारा दुनियानि दुखु दाहाखौ सहायबोबाय मानसिया थङाले बाङालिबाबो हाबा जाखांबा एसे मोजां जागोन खोमा माथो बेखौनो खालामगोन गाबोननो खालामगोन दै खामानिखौ आं फुजारिफोरखौ थियारि खालामहैखानोसै मोजां जाथारबायहाय फिसा सोर मोनगोन थाबैनो नोंबो मोजां हिनजावखौनो मोनथों बेफोरबायदि बोरखौ नांथ'वालै गोसो जाबा मेरला हिनजाव हाबा खालामनो हायो आं दाबो नाथाय आं हाबानि सार्टिफिकेट लानो गोसो गैया आरो बेसो जारलाया सानसे बेलासि हाबा जाखानांगौहाय फिसा हाबा जायालासिनो थानो मोनफ्रा होमबा हाबा जायालासिनो थानो नाङानो मानसि जोनोम जाबा हाबा जाथारनांगौनो दे बेफोर उनाव जाबाय थागोन ओमफ्राय मादै बमरुमानि सिगाङाव आंखौ फैदों होननानै दाबुंलै जागोन दे बे खेबाव बमरु आरो दाउस्रि देलायनि हाबाखौ मोनजायाबा आंनि हाथाइखौ देख'जोबगोन आं दानसोरां हराव अखाफोर गावदाङाव दानसोरां हराव अखाफोर गावदाङाव मिनि फैयो जेबोला नों आंनि गोसो दरखङाव आंनि गोसो दरखङाव ओइ इमान राति कत घुरि फुरि आस' सुर नेखि हे गसाय मानि सिखाव जानांगौ जाखोब्रा आंनि सिखाव নহয় सिखाव নহ'লে ৰাতি ৰাতি কিয় ঘূৰিছে ইমান ৰাতিৰ অকলে অকলে গুৰু চুৰ নেকি ঠিকছে পিটিম गुरु सुर होनदों आंखौ आखायाव मोसौआनो गैया अबेनि गुरु सुर नुदोंलै গুৰু চুৰ কৰি পেলাই কত বিক্ৰী কৰিছে পইচা দে নহ'লে দিগদাৰ আছে শালা ফাদা আই বেশি নকবি খুবাই ফালিম তোর পিঠি লাগে নেকি কি দেবে তো সঁচাই লাগে না পইচা দে এই সোৱান মোৰ লগত পইচা নাই আৰু মই গুৰু চুৰ নহয় ঐ কত ধৰিছ গুৰু চুৰ দেখিছা মোক গুৰু চুৰ দেখিছা মই গুৰু চুৰ কৰি পেলাই কি কৰিম মোৰ দোকান আছে পিছে মাৰিম হ'ব এৰি দিয়ক মোক মোৰ গলতি হ'ল नबायना मा जालांखो जोंनि हादोरा सेफटियानो गैथारला माथो हौवा मानसिफोरनि थाखायनो सेफटि नङा बिदिबा हिनजाव मानसिफोरनि थाखायलाय बेसेबां सेफटि जानोलै गसाय उननि खोथाखौ साननानै नायोब्ला गैयासैसो मोनोलै देनां बुलाय सुलाय जागोन नामा होननानै ओरैनोबा दा बर'आनो मोननै पार्टियाव नांलायनाय जागासिनो जोंना बेनि सायाव हारसा मुस्लिम बेंगलि मिया बांलादेशी ख्रिस्टान हिन्दु मुसलमान दावराव जाबाय थायो सामफ्रामबो बोरैबा साननानै नायोब्ला गोथौवै साननानै नायोब्ला जोबोद गिथावना जादोंलै बुहुमा दस्तिमोन नोंसोर साज्रां रिल्स नायबाय थानानै मिनि खाख्लाबाय थाबा जायाब्ला गोथौवै साननानै नायोब्ला जों बांद्राय माने सेबाव गैलाखौनो होनजायो दा जिबायदि थादों थासारिया उनावहाय बांसिनसो गरम जागोन बायदि नुहुरो जोंनि बर'फोरा आलाय सिलाय गोदाव सोराव गावजों गाव बुलाय सुलाय गाबनो ओंखारो आच्छा बै थिंखिया मोदायजोंनाव बिनांसिगोनलै आं पावारखौ होमबासो जासिगोन बर' हारिफोरा गोजोन खुसि थानो मोननायनि गुबुन हारिजों एक्सेप्ट खालामजानायनि बिनिसो बिनांसिगोन बायदि मोनबाय आं मानो बिदि खालामखो साबो केंकेरे सनानि जिन्जिरि मानो आंखौ गाज्रिनो थगायखो नों मा दायनि साजाखौ होखो नों जागोन दे मा जाखो खुगाया थनथ्रबाय नामा अमा राजा हिनजाव गदाय गोसो थोग्राया दालाय माथो लुथि जाजोबखो औरत का चक्कर बाबू भैया औरत का चक्कर
सिरिथा नोंबो दाउला राजा नोंबो मालायनि हिनजाव खावनानै लाबोग्रा दालाय माथो खालामनो सानखो साम' खिंखिरिनि सायाव मा खालामबावनो जादों आं हिनजाव गोसो थोबाव थोआ गोसो थोग्राया हिनजावखौनो थोजुबा खालामग्राया दालाय माथो थगायना खारजाबाय लासिंसिं अमा राजानि हिनजाव गदाया हनै अमा राजाखौ थगायनानै मालाय हौवाजों ब्लद होनानै गाबोन समफोरनो बुंब्रुमाया निजाव होसिगोनसो गाबोन दाहायनो नुसिगोनसो खोमा आंखौ बारा रायनांलालै आं बिराद गाबनो ओंखारबाय मानो बिदि होनगासिनो आंनि फिसालाखौसो बा सिखावजों रुजुलायदों आरोना आंनि फिसालाखौ जेब्लाबो दुखुथिया जिउ खालामबाय थायो नों बे आदायानोथ' मानो मालाय हिनजावखौ लाबोनानै बेफोरबायदि खालामनांगौ दे थास' मानखांनाय गोनाङालाय हिनजाव सानै साथाम लानो लुगैग्रा दा मोनदों बरबाद खालामजानानै बोरै मोनदों आं हले दुखु जानायाव गैथाराहाय मानो दुखु जाया आंनि डायमन्डखौ मोनफिनगोन ना मोनफिना नों दे होगोन आरो गावनि खामायनानै दोननाय फैसाजोंनो होनांगोन बियो होआबा गबाय बिनि हिनजावासो लानानै खारदों दा बेनो होनांगोन जाबायलाय आं मेंबाय आफा एक्चुअली दुखुथिया जिउआ नोंसो जाबाय माथो आंखौ सिखाव सानलायबावग्रा आफा बांद्राय बिदि सानब्रो नाङा आफा आं बेसे लाजिदों नोंजों सिखाव होनजानानै दाउटसो खालामदोंब्रा एमावबाय था नोंफाखौ गाज्रि मोननाङा गाज्रिथ' मोनखांबाय आं दा मोनफिनगोन ना मोनफिनला बेखौ आं मिथिला बेनिखायनो आफा बांद्राय दुस्थ' जानाङा आदा नों बांद्राय दुस्थ' मानो दुस्थ'आनो लाजाखाया औलै बांद्राय दुस्थ' जानांला नों अमा राजा आं माथो बुंबावनो जो होगा देखा जाएगा ना मा होनो अरे दुखु दा हुआ तो क्या हुआ एक दिन ना एक दिन सुख तो आएगा ना साम' खिंखिरि मानो बिदि खालामखो नों साम' खिंखिरि लहानि जिंजिरि जाय खिगाबाहाय गाबबाय थाथों आं ओंखाम ओंख्रि रेडि खालामैनि हाजमलाय हारसिं हायाखै बियो साम' खिंखिरि आंनि गन्थंखौ मानो लांफाखो नों मानो लांफाखो आंनि गन्थंखौ लाजिदों दासो थाखुमालायनानै गाबदों हिनजाव गोसो थोग्राया बिदिनो जायो जौसेथा मोसौ जाबा गावनो जाजाफिनो होननाया बेनो मिलायथारदों दा आयै नों आंखौ बुरखायनांगौसो नों आंखौ रायसिनदोंसो राय बांद्राय दुस्थ'थारना बियो मिथिबायना आबै दुस्थ' फिसाफोरखौ रायनांगौ हायोबा बुबावनांगौसो नों माथो उन्दै जानाय मोनब्ला खोमाखौ साफ्रेगौमोन आं दा फिसा साथामनि बिफा जाबाय नालाय बुनोबो हाया नङा आबै फिसा साथामनि बिफाबाबो बुनांगौ दायनिगिरिखौ साजा होथारनांगौलै आंबा नंनायनि साजा मोनलाबाय थायो लावथिजों मोनाबाबो खुगाजोंनो साजा मोनो माथो सिखाव होनजालायबाय लासिंसिंनो न'नि बिफाजोंनो ओइ सिरि थागोन ना नोंसोर नोंनो सिरि था जोंहा ओंखाम जानांगौ मानि गाबगु खुगु बेलाय दासो आबै थां बहा थांनानै गाबहैयो इसिबां गियान दङबालाय केस हैनो हाया नोङो केस हैनानै मा जानो जाय मानसिया आंखौ थगाया सानदोंमोन बे मानसियानो थगायबाय फोथाय खेबस' खालामजानायखौसो दुखु मोनदोंलै आयै थां न' सिङाव गाबैथां बिदि होनथारबाय आरोना दे जागोन माखौबा दासो बोरमा सुदैया ओंखारदों ओइ बिहामजोफोर दे लाबोदो ओंखामा लांगौ आयै आंखौ मानो थगायखो ओइ साम' खिंखिरि मानो रोनाव गासिनोसै एसे दुखु जाथो नामा आबै दुखु जाथो एसे आं मालाय मा बुंबावनो नोंसोर जेखौ होनो बेखौनो होनखानांसिगोन आरो गाबथो दे आफाया एसे गाबथोब्रा आफाया एसे गाबनांगौसो थगायजाबा माब्रै मोनो बिनि मस्लाखौ मोनसोब्रा ना मा होनो रायजोफोर